गुड मर्निं बयखौबो नै आं दा रेडि जाबाय फुंनि 5टा जाबाय ओमफ्राय आं अबेयाव थांनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ अननानै नायलांदो लेडिस फिटनेसआव मोनफैबाय नै ओमफ्राय आङो अरिजिनेल साउन्डखौ अफ खालामनाय जाबाय मानोना मिउजिक होदोंमोन नालाय कपिराइट गोलैजानो गिनानै आङो डाबिं भइस होबाय आरो सोरबाफोर फैनो गोसो दंबा नोंथांमोना फैनो हागोन कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय अब्लानो आं टाइमफोरखौ खोन्थाहरगोन एक्सारसाइसआव थाबा देहाफोरखौबो मोजां मोनो निजिनि थाखायबो मोजां ओमफ्राय दसे टाइम पास भिडिअ खालामबाय आङो मानसिफोरा मोनफैजोबाखै नालाय जायफोर मोनफैबाय बिथांमोना रेडि जागासिनो दं दसे जुम्बा योगा एर'बिक खालामनायसै